जोंना गहपुर 72 कनस्टिटिउसन नाम्बारा लोगोसे जों सनापुर पन्सायतनिफ्राय 7 नं वार्ड जोंना 7 नं दा बेहाय जोङो भट होनो फैदोंमोन दा माखासे मानि जोङो होनो मोनबाय दा माखासेया होनो मोनाखै आरो गामि दरसेयावनो आरो माने बिटिआर आव हाबबाय होनानै माने जोंना गैया आरो दा जाखिनि फैदों नाम फैनायफोरखौ जों होबाय 7 नं वार्डनिफ्राय खिन्थु जों 7 नं वार्डनिफ्रायनो बिटिआर आव हाबालासिनो बिटिआर जों माने थांफाबाय होननानै गोबां मानसिया गिदिंनानै थांफिनबाय आरो बिनि थाखाय जोङो दा दुखु नांथावना आरो दिनैनि बे नाम फैफादोंमोन नामा बिटिआरनि जिथु लिस्ट ओंखारनायाव बेथ' फैयाखै सनापुरानो माने निल आरो जोङो मोनथाम मोनो न'खर बेसेसो थाबोदों आरो जोंनो 18 घर थाबोदों आरो ओमफ्राय बेसेबां खैजनसो जागोन दा 18 घरावनो 80सो दङ आरो एबसेन्ट आरो 80सो भटार्स दं आरो दा जोंनि 7 नं वार्डआव सनापुर दरसेल'खा जोंना 367 आरो 367 मोन दा बिनि गेजेराव माने 80आनो माइनास जाबाय आरो नैबे माने पन्सायत इलेक्सन आरो दा जोङो बेखौनो खावलायनो सानदों दा जोंना जाहाथे थालाङा आरो जोङो नेक्स्ट जेनेबा जाहाथे देरहाखाथारनांगौ जों बिटिआर आउटनि जाबाय जिथिया जोङो माने नैबे पन्सायत इलेक्सनाव जोंना 80 जनसो थालांदों दा जों बेखौ मोनफुंजोबनो लुबैयो आरो दा बेनो जोंनि थांखि आरो दा बिनि गेजेराव दा जोंनि भट केन्द्रनिफ्राय डिमान्ड खालामनाय जागोन आरो बोरै थालांखो मानो एबसेन्ट खालामनाय जाखो आरो भट कमिटिफ्रा मिथियामोन नामा बे बुस्थुआ जे फैदोंना फैयाखै दा बियो मैयासो जोंनि सिगाङाव फोरमायबाय माने ओरैबायदि जोंना 7 नं वार्डआव मोनथाम गामिमोन ब्रह्मपुर सनापुर मैद' सनापुर आरो दा बिनि गेजेरावबो जोंनि गामि गेजेरनिफ्रायनो न'खरसे बिटिआर आव हाबबाय होननानै आरो दा सर्ट टाइमखाय जों अभाब जानानै दङ आरो दा बोरै बेबायदि जाखो आरो सिगां समाव होनो मोनदों नामा सिगां समावथ' एसेमब्लियाव होनो मोनदों पन्सायतआवबो होनो मोनजोबदों गासिबो होजोबनो मोनदों आरो नै देग्लायसो बेबायदि जादों आरो बिटिआर हाबनायनिफ्राय आरो बेखौ भट कमिटिनि दाय दं होननानै होनदों नामा बेखौथ' दा भट कमिटिनिथ' दाय नङा माने ब्लकआवनो उसुबिदा जादों होननानै बुंदों आरो माने दाख्लैनि जा माने फरायसा आफादा एसे खिलिमिलि खालामफ्लांदों माने अफिसनि ब्लकनि अफिसनि मानसिफ्रा माने गावसोरनो सेलेकसन खालामनानै हरनाय बायदि जादों आरो बाव गोरोन्थि जादों होननानै फोरमायदों आरो भट केन्द्रनि मानसिफ्रा बिटिआर आव हाबबाय माने बिटिआरनि लिस्टआव थांफाजोब्बाय आरो माने जोंना एखे वार्डमोन आरो एखे वार्डमोन नालाय दा अफिसाव माने जोंनि गामिनि मानसिफोरखौ सेलेकसन खालामनो हायासै हाबसन थाखायोना नैबाव माने थांफाजोब्बाय आरो बिटिआर आव वार्डआवथ' थाङाखै गुबुन पन्सायतआव थाङाखै आरो दा फरायसा आफादा खिथायाखै माने जोंनि भट केन्द्रनि मानसिफ्रा जेला डाटा लायो बै लेखाखौ लायो दा मोनबोबाय माखासे नैबे ओरैबायदि खिलिमिलि जादों दाख्लैनि बिटिआर सोसननायाव दा जों माथो खालामबावनो नेक्स्ट माबायाव होनो मोनफिनजोबगोन होननानै बुंदों आरो बेखौ होनबा बेखौ सोर बुंदों बेखौ बिटिआर सोसनगिरिफ्रा दाय जागोन नामा दाय मानि दा बुंनो हानांगौमोन बिसोरो बोरै थालांखो स्टुडेन्टफ्रा एसे इनिसियेटिभ लानांगौमोन दा बेखौ बोरै माने न'खरफा न'खरनै गेजेरना बोरै हाबखो दा बेफोरखौ माने फरायसा आफादा माने गोख्रों माने एक्सन लानांगौ आरो दासिमबो फरायसा आफादा बेखौ जेबो बुंफैयाखै आरो बुंफैयाखै जेबो बुंफैयाखै दा बेनि सायाव मा बुंनो सानगोन नोंथांमोना बिटिआर जि जागोन बे समावथ' नोंथांमोनखौ मोजां जागोन बुंनानै बेफोर लायदोंमोन डाटाखौ दा बेयाव नोंथांमोननि नामानो गैया दासिम मा जागोन मा दा जों ओरैबायदि आसा खालामो होदौ जोंनि गहपुर एरियानिया बिटिआर माने लुबैनाया बयहाबो दंखाजोबो बिनि गेजेराव बिसोरो जेला दाख्लै बिटिआर इसु जाबाय माने माबासिम आरो सिमलगुरिसिम बेयाव नोंथांमोनाबो हाबगोन नोंथांमोननि गामियाबो हाबगोन माने केटेगरि हिसाबै हाबगोन होननानै फोरमायदोंमोन आरो दा फोरमायनायनि गेजेराव दा बोरै जोंनि 7 नं वार्ड सनापुरनिफ्रायनो बोरै माने न'खरनै थांखो माखासेया माने नन बिटिआर जाखो माखासेया बिटिआर जाबाय आरो दा बाव दुखु नांथावना आरो बिनिखायनो दा फरायसा आफादा फैनानै बे न'खरफा न'खरनै हाबनायनि थाखाय आरो दा मा बेबस्था लायो बिसोरो जोंनो फोरमायफैनांगौमोन आरो दा नोंथांमोननिखौ बिटिआर आव हाबदों होननानै बेसेबां क्लियार जादों नोंथांमोना जाय भट होनो मोनाखै बेखौ बिटिआर आव हाबदों होननानै सानो नामा नोंथांमोना जोंथ' हाबनो मोनाखै होननानै सानखाथारो माने ओरैबो गैया आरो ओजों आसाम गभर्नमेन्टजोंबो गैला निल जाहैनोसै ओमफ्राय जेनेबा बिटिआर हाबबाय होननानैबोथ' जेबो गैला दा बिटिआर हाबनायनि मानसिफोरनो आइ वाइ न'
बे गैला, अरुणादय एबसन बे गैला। दा बिसोरो जोंनि 7 नं वार्डआव सनापुर 7 नं वार्डआव बिसोर लिस्टआनो गैलाबा आरो बै न'आवबो माइनास अरुणादयआवबो माइनास बेबायदि जागोन आरो। होमबा दा नोंथांमोना डाटा बानायग्राखौ दाय होनो सानगोन नामा? दाया बिसिनि दायखाथार, जाय डाटा बानायदों बिसिनि दायखाथार। दा बिसोर दायनिगिरि जाखागोन। गामि दरसेनिफ्रायनो बोरै गेजेर न'खरनिफ्राय बोरै गैया जानांगौ, जानांगौमोन गैयाथाय गैया सेस बिटिआरनि आरो होमबा एखे जागौमोन। दा बे दुखुनांथावना बाथ्रा आरो। दा बेनिखायनो जोंनि दैदेनगिरि फरायसा आफाद आरो भट केन्द्रनि मानसि बिसोरो सांग्रां जानानै बोरै बिदि जानो मोनखो बेफोरखौ माने समाधान खालामना होनांगौ रायजो राजानिफ्राय। दा भट होनो फैबाय, भट होनाय समावसो नामा गैया। दा जोंथ' सावरायनाय जायाखै, जों भटसो होनो फैदोंमोन, जोंबो होनो मोनाखै आरो। बिनि थाखायनो दुखुनांथावना आरो। दा बेखौ बर' फरायसा आफाद लोगोसे इलेक्सन केम्पिं खालामग्राफोरनि एसे भुल आरो बियो। नोंथांमोनाथ' भटबो होनो मोनाखै, दायो नोंथांमोना फरायसा आफादा जि बुंनाय राव बेफोरखौबो क्लियारै नोंथांमोना मिथियाखै आरो बिटिआरआव हाबदों होननानैबो मिथिनो मोनाखै। भिलेज नटिफिकेसनफोर फैदोंमोन नामा सिगां? भिलेज नटिफिकेसनथ' फैयाखै फैनायालाय।